नैतिमा दाखौ आवग्रिनो हादों उदांस्रि बैसागु हानजा दियापारा दानगिरिया जाबाय नैतिमा थानि सूर्य स्वर्गियारि बिथांनि आखाइजोंनो बान्थाखौ लांफैनो थाखाय जोबोरै हांख्रायो बिथांनि आखाइजों बिथांनि बान्थाखौ जोंनि मावजागिरि गाहाय आलासि डक्टर जगेश देवनि सारनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय जोबोरै हांख्रायो आरो बिथांनि उनाव हानजानि दैदेनगिरि बिथांखौ जोङो सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों सिगां सिरियाव थामथि बान्थाखौ मोननो हादों कस्तुरा बिहामजो बैसागु हानजा गामिनि बिथांमोना जाबाय बिजय सरगियारि आरो बिश्वर बसुमतारी बिथांमोननि आखाइनिफ्रायनो बान्थाखौ लानो थाखाय जोबोर हांख्रायदों कस्तुरा बिहामजो बैसागु हानजा कस्तुरा बिहामजो बैसागु हानजा दैदेनगिरि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गोबारै मोजां आखाइखौ बारायजोबो बेनि उनाव जोङो कृष्टि मोसानाय बादायलायनायनि बान्था रां होनो थाखाय सिगांदों बान्थाखौ आवग्रिनो हादों गिबि बान्था